ইয়াত এই টকাটো এটা তদন্ত হ'ব লাগে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক মই আহ্বান জনাইছো অনুৰোধ জনাইছো এইটো তদন্ত কৰক কাৰণ গ্ৰীনিছ বুক অফ ৱৰ্ল্ড ৰেকৰ্ড ইয়াত চাইনবোৰ্ডত লিখা আছে 100 হেক্টৰ মাটি কিমান কোটি টকা ইয়াত চাৰ্জ হৈছে এইটো CBI তদন্ত হ'ব লাগে প্ৰমোদ বড়োক ইয়াৰ এৰেষ্ট কৰি তেওঁক জেলত ভৰাব লাগে दा डेन्जार ना गाइस इन्ट्र'आ नङा होमबा दिनै प्रमोद बर' बिथांखौ माने CBI इनकुवेरि बानायनानै माने जेल खानायाव थ्रोब सोनानै दोननायनि बाथ्राखौ बुंदों आरो बै सासे लिडार आरो गुबुन हारिनि लिडारा दा जानोबो हागौ नाथाय जोंनि बर' हारिनि लिडारफोरनि बाथ्राफोरखौसो खोनासङा नाथाय गुबुन हारिनि बाथ्राफोरखौ खोनासङो CBI इनकुवेरि जानोबो हागौ थिग गैया सिन्था खालामनांगौ आरो जेलावबो थांनांनो हागौ आरो बे मोनसे वार्ल्ड रेकर्ड जानो हागौ रायजो राजाफोर सिन्था खालामनाया मोजां आरो ओमफ्राय मा होनो दिनै बिथांमोनहा 10 हेक्टर हायाव 10 लाख फुलि गायबायलै रायजोफोर नङा होमबा नाथाय बै फुलिया दिनै फांसेबो गैया फाग्लासो नङा होमबा फांसेबो थाङाखै जोंनि रायजो राजाफोरनि माने पाब्लिकनि फुलि गायनाया फांसे गायबाबो फांसेया थांजोबो नङा होमबा आसरित नाथाय बिथांमोना 10 लाख फुलियावबो दिनै फांसेबो गैया बालाबारि माबा खासिबारि हाग्राबारि जोबसो आरो थामसा नङा होमबा रायजो राजाफोर माने बेथ' नों एसेबाबो वार्ल्ड रेकर्डआ जाखागोन नङा होमबा वार्ल्ड रेकर्ड जागोनब्रा 10 लाख फुलि गायनायाव जुदि फांसेबो बिफाङा जुदि थाङाबा बे मोनसे वार्ल्ड रेकर्डब्रा फाग्लासो नङा होमबा वार्ल्ड रेकर्ड डेन्जार वार्ल्ड रेकर्ड जागोन आरो गोबां माने जाथायखौ लानानै प्रमोद बन्दु बिथाङा वार्ल्ड रेकर्डआ जामारगोन आरो लाइभआव बेखौ सिन्था खालाम कुनु लिडारा खिन्थु वार्ल्ड रेकर्ड जानाय नङा दे खिन्थु प्रमोद बन्दु बिथांना वार्ल्ड रेकर्ड जागोन रायजोफोर फाग्लासो दा नोङो सिन्था खालामदो बै 10 लाख फुलिया मानो थाङाखै आरो बे 10 लाख फुलिया जुदि अबाव गोमाजोबखो होननानै जुदि इनकुवेरि जायोबा मा होनगोन बेयाव रायजो राजाफोर 10 लाख फुलिया जुदि फांसेबो थाङाबा बे प्रमोद बन्दु बिथाङा सोमब्र'आ रायजोफोर सोमब्र'गोनब्रा दा बिदिनो रायजोफोर जाख्ल'नाय गैयै प्रमोद बन्दु बिथांनि जेनाखि सरकार बै सरकारा बै खामानिखौ मावोब्ला आंनि पकेटाव गांबेसे बिलाइया हाबगोन बेफोरखौ साननानैसो प्रमोद बन्दु बिथाङा माने प्लान खालामखायो रायजोफोर बेखौ सिन्था खालामनाया मोजां आरो दा सिन्था खालामनानै नायदो रायजो राजाफोर जाख्ल'नाय गैयै सरकारनि माने मा होनो बिदिखौ बेबहारा बिदि आरो नङा होमब्ला फाग्लासो साइलेन्ट माने मा होनो बिदिखौ जाख्ल'नाय गैयै होनो आरो फाग्लासो जागोनलै बिराद फाग्ला फाग्ला घटना जायोलै बे अफिसियेल पार्टिना बिराद फाग्ला गोजा आरो दिनै बिथाङा वार्ल्ड रेकर्डआ गोबां जागोन मानो जाया एसे माने एग्जाम्पल होनोसै रायजो राजाफोर खोनासंनानै ला आरो दिनै बिथाङा बिराद गिदिर गिदिर सिमांखौल' नुयोमोन नङा होमबा दा सिमांखौ नुयो ओमफ्राय सिमांखौनो नुगानो रोङा आरो नुबायल' थायो माने सिमाङा मोनसेबो गोसोआव थाया आरो बिथांनाव माने ओरैबायदि रेकर्ड बिथांना आरो दिनै बिथाङा बिराद गिदिर गिदिर सिमांल' नुयो रायजोफोर ओमफ्राय सिमांखौ नुगानो रोङा आरो बेजों लोगोसे रायजो राजाफोरनोबो बिराद गिदिर गिदिर सिमां होलाजोबो आसरित दा बेखौनो लानानै रायजो राजाफ्राबो गोजावो दा बिदियावनो नैबे जोंनि BTCनि अबस्थाया बिराद गाज्रि जाबाय आरो रायजोफोर दा दिनै आन्दलन खालामबाय BTC मोनबाय दिनै BTR लाबोबाय BTR लाबोनायनि उनाव दिनै लथं फथं BTCया गैला सेस गांलाब बारहुंखाजों न' बोराया गांलाब गुगाना गोग्लैनाय बायदि अबस्थासो जाबाय आरो ओरैबायदि फाग्ला नङा होमबा दा वार्ल्ड रेकर्डआ जाखागोनब्रा प्रमोद बन्दुना अट'मेटिकलि वार्ल्ड रेकर्डआ जागोन बिथांना दा माबायदि वार्ल्ड रेकर्ड जागोन फार्स्ट टाइमाव नायदो रायजोफोर बिथांनि वार्ल्ड रेकर्डआ दा जेब्लानाखि दुरान्ड काप जादोंमोन बै दुरान्ड कापआव सासे आर्मि केप्टेननो गानहोनांगौ आर'नाइखौ बिथाङा गानहोनो थिननायाव दुफुं सिखारना गावसो गोदोनायाव थ्रोब सोनानै लाबाय रायजोफोर नङा होमबा बेफोर बेसेबां दुखुनांथाव नङा होमबा बेफोर वार्ल्ड रेकर्ड जाया रायजोफोर सासे जेनेबा CM जालायनानै नङा होमबा आरो बिनि नेक्स्टआव फैदो बिथाङा बबेबा प्रग्रामफ्राव थाङोब्ला माने मा होनो हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि खिथु थाबायनानै मा खालामजायो सिकिउरिटिफोरजों नारखा जालायनायनि रेकर्डबो दं बेहा बे जाहैबाय जोंनि BTRनि CM सिकिउरिटिफोरजों थांफालायनाय नारखा जानाय आरो दा बेबो वार्ल्ड रेकर्ड थागोन रायजोफोर दा बिदिनो गोबां वार्ल्ड रेकर्ड थागोन बिथांना दा दिनै सुइजारलेण्ड बानायनो होन्दोंमोन बै समाव बिथाङा
सुइजारलेण्ड माबा नीला हारा बायदिसिना माने नायनो थाखाय सुइजारलेण्डआव थांनांला फाग्लासोलै सुइजारलेण्डआव थांलांला बे जोंनि BTC आव नुगोन होनदोंमोन नङा होमबा दा BTC आव जों मा नुयो रायजोफोर माबा गोजा गोथां गोमो मोनसेबो नुनायखौथ' बार होदो माबा हाराव हाथाव लेंख्रें फेंख्रें दालां बायला माबा बायला BTC आरो लामा मोनसेबो मोजां मावनो हाया फाग्लासो बेनो जाहैबाय सुइजारलेण्ड रायजोफोर आरो बिनिफ्राय मा मा दंबावोमोन गोबां दंमोनलै एसे बावदबलाय लांबाय आङो आरो मा होनो रायजोफोर आरो गोबां रेकर्ड दंब्रा बेहा आं बिथांनि बे भाषण मा रावफोरखौ गोसोखांबा बोरैबा बोरैबा बिराद मिनिनो ओंखारखायो रायजोफोर दुखु मोननो नाङा दे दा दिनै वार्ल्ड रेकर्डआ मा जागोन ग्रिनिस बुक अफ वार्ल्ड रेकर्ड बेवहाय मोनसे जाथारगोन आरो 10 लाख फुलि गायनायाव फांसेबो थाङै वार्ल्ड रेकर्ड नङा होमबा रायजोफोर आरो बेजों लोगोसे न'खर न'खर साख्रि होनाय बेबो गैया लांदां एकदम जिर' सेसखा आरो बिनिफ्राय मा ना फाननानै जाग्रा बन दाननानै जाग्राफोरनो बिथाङा बिराद माने माबा मोनसे खालामनानै होनो थाखायबो बिराद समायखिरा होदोंमोन नङा होमबा बै बिना गयारि एम्बु सिथ्र मोखांजों माने लोगो जानानै बेबो बिराद गिदिर गिदिर दायलग होदोंमोन दा बेबो गैया रायजोफोर नङा होमबा आरो बेल' नङा गोबां दङ माने जोङो बिराद सिन्था खालामनांगौ आरो मा दंबावो रायजोफोर माने मा होनो बै जोंनि बिराद खस्थ' फरायनानै माने प्राइभेट मास्टारफ्राव मावलाबायग्रा सारमोन नङा होमबा बै सारमोनखौबो बिथांमोना मा खालामलायखो BTR आव जुदि प्रमद बर' बिथाङा सरकार फैनो हायोबा बे भेन्सार स्कुलफोरखौ गासिबो गभर्नमेन्ट खालामनो प्रभिन्सियेलाइज खालामनो होननानै बिथाङा माने समायखिरा होदोंमोन दा दिनै सरकारा गांलाब फैबाय दा दिनै फारसेजों मा जादों स्कुलानो गांलाब गांलाब सेस लांदां लासिख' हाजों समान स्लिम स्लाम दा बै मास्टार बोरायफोरनि अबस्थाया बेसेबां दुखुनांथाव जारिमिन सेसखालै जारिमिन नङा होमबा बेफोर हिस्ट'रिब्रा प्रमद बर' बिथांनि दिनाव हिस्ट'रि जाजोबसिगोन बिसोरो दिनै बै मास्टार बोराय माने सारमोन बिथांमोना दिनैहाय खे मावनानै माने जानांनायनि अबस्थायाथ' बिस्रा माने हाया मावनो हाया आरो बिसोरो खे मावनानै जानो हाया दा बिमा बिफानि दिनाव फरायदोंमोन फिसा फिसौ साख्रि लानो होननानै बिथांमोना मा खालामदोंमोन प्राइभेट स्कुलाव मावलाबायदोंमोन दा बै समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दिनाव एसे एनै फैसाबो मोनलाबायदोंमोन गोबां स्कुलाबो जादोंमोन नाथाय बिनि उनाव नैबे दा प्रमद बर' बिथांजों थगायजायै माने हाग्रामा महिलारिनि सरकारखौ बायहोनानै प्रमद बर' सरकारखौ मोनबा साख्रि जागोन होननायखाय दा बिथांमोनाबो दा मदद होनानै दा सरकाराव फैबाय दा गैया लांदां सेस मा अबस्था जाखो बेलाय दा बेफोरनो गासिबो माने प्रमद बर' बिथांनि दिनाव वार्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दं रायजोफोर आरो गोबां बाथ्रा बुंनो गोनां दंमोन खिन्थु बुंथ'ला रागा जोंलाबायो लाजिलाबायो दा फंनैसोल' रायलायनोसैलै रायजोफोर टाइमाबो मोनानो नागिरलायबाय आरो लासै माला थाङो माला फैयो दिनफोरखौबो थाल मोना नङा होमबा आरो मा समाव बोराय जालाङो मानसिया नङा होमबा बेफोरबायदि अबस्था आरो बयनिबो लाइफआ माने सानफा एफा खारबाय थायो नङा होमबा दा जिखुनु हक दा जोङो प्रमद बर' बिथांनि थगायनायखौ मिथिनानै दिनै हाला प्रमद बर'खौ गारि जइन जागासिनो दं आरो रायजोफोर नङा होमबा दा बेखौथ' बयबो मिथिगौ नोंथांमोना दा बेजों लोगोसे दिनै बिथांमोनहा गोबां आसनि लाबोयो मानि मा होनो पकेट गरम खालामनो थाखाय आरो खिन्थु रायजोफोरखौ नायनायनि आसनि नङा रायजोफोर गावसिनि मानि बै पकेटाव बै बिलाइया गांलाब गांथाब हाबनायनिसो आसनि मानि रायजोफोरनि मावनायनि आसनि नङा बेखौ सिन्था खालामनांगौ नङा होमबा दा दिनैनि दिनाव बिथांमोनहा गोबां आसनि दाबाय जेव आसनि बेसेबांबा 100 बेसेबांबाथा आसनि दं नङा होमबा दा दिनै बै आसनिफोरखौ रायजोआ सोर मिथिबावो आरो बै आसनिनि गेजेरजों बिथांमोना सोरनो मा मावनो हाखो रायजोफोर नङा होमबा दा बेफोरबायदिनो दिनै बिथांमोना थगायजोब्बाय सेसखा दा थगायनायजों लोगोसे दिनै बिथांमोना माने लास्ट पर्यन्त माने गावसिनि सरकाराबो माने थेर बेथेर माने बे 2020 मायथाइयाव लांदां जानो थांगासिनो दं लोगोफोर दा दिनै बिराद रायलायबायलै लोगोफोर आरो गगाबो मोनदों माने रायज्लायनायफ्राबो फुथिया जादों दा गाबोनफोर रायलायसिगोन लोगोफोर दे थेंक इउ